मानसि नङा फान्था बोरमा फान्था आरोना मोनामग्रा होननाया मायाथ' मोनामोमोनलाय खुलुमबायसोनाफोर आंनि जोबान नोटिसनाव थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजे फवारनाय महर लानसोनाफोर दामुगा हेमफा ब्लाउसफोरा जोबोद साइना मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना बबे जायगायाव खावब्लिब्लि दंफैयो साजायफबलायनाय जायगायाव आरोना सोनाफोर नायलांबाय थाबानो मोनसिगोन नोंथांमोनहाबो आं दिनैनि ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो थारमाने बे प्रग्रामा जाहैबाय मा सनाफोर बे राजामोनखौ एभाकासाव लांबाय थानाय जायोना थ' बेथ' ब्रह्मबाबा स्कुलावसो जायोमोन नालाय ओमफ्राय दा गावस्रा एक्सट्रा सेन्टार लाबाय आरोना नै एभाकास क्लासनिया ओमफ्राय बेहायनो दिनै अपेनिं आरोना फिथा हास'नाय नै रेबन हास'सिगोन ओमफ्राय माबा नाम होन्दोंमोन बावलायलांबाय आं हास'गिरिफोरखौ ओमफ्राय नैबे खानाय कर्लि हेयार खालामनाया ब्रह्मबाबा स्कुलनि प्रिन्सिपाल मेम जाहैदों आंबो नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट ओमफ्राय बेहायनो जोंबो फैदों आरोना दिनै क्लास जानाय नङा ओमफ्राय जोङो बिमा बिफा साथामजोंहाय हाजिर आरोना माने इनभाइट खालामजोबखादों उइथ पेरेन्टस होननानैहाय गोदान जायगाबो नालाय दिनै नायनानै लाखानांगौ जाहैबायबो आरोना ओमफ्राय नेक्स्टनिफ्राय सिदा सिदि क्लास दा फैयाबा आन्दायगोनबो नालाय आं फैयाबो सानदोंमोन खिन्थु फिसालाया अयथासार अखा थांनांगौ लेंहरदों होननानै माने हाजिर जाफैथारनांबाय आरोना बै खनायाव थानाय मेमानो बाबुमोनखौ फोरोङो आरोना मालाय दिनै दख'ना गानलायलायदों ओमफ्राय माबा स्पिच होगासिनो दङ ओमफ्राय ओरैनो पेरेन्टसफोर गथ'फोरा ओमफ्राय फैथ'जोबाखैमोन आरो सोरबा फैयाखैबो खोमा आरो सोरबा आन्दायदोंबो होननाय खोनादों नाथाय एड्रेसाव होखादोंमोन आरोना आखाइ खबदो मा आखाइ खबदो ओमफ्राय फिथा हास'नाय खामानिया जाबाय आरोना आखाइ खबस्रांलायबाय बयबो ओमफ्राय सिंथिं माबा माबि प्रग्राम लादों नामाथाय थ' जोंबो लोबहै हाबनो होननानै आगान सुरबाय आरोना नै बयखौबो इनभाइट लिंहरजोब्बाय नालाय सिं फारसे ओंखायनो नायहैबाय आरो जोंबो नै बिदि साजायदों आरोना एसे साथि आरि लागायदों नै SIP एभाकास क'क्राझाराव दा बेहाय सेन्टार जाहैबाय आरोना सोनाफोर नियार पेट्रल पाम्प माबा बाइलेन 3 मा होनो बेखौ फाथारमारि आरोना बेबायदि साजायदों सिं फारसे नायनोसै एसे र' मा देखायनो हायो आंबो फार्स्ट टाइम दिनैसो नालाय आंबो माने जों बयबो फार्स्ट टाइम ओमफ्राय नै मन्दिर आरि दानलायलायदों ओमफ्राय येस सनाफोर नोंमारगौ सिं फारसे प्रग्राम लामारदों एसे बिदिनो बुजायनाय मानाय एसे स्पिचफोर होआबे आलासिफोर माफोर ओमफ्राय थोन जालायबायहाय नै फिर हल फारसे जोंहा जायगाखौनो मोनाखिसै ओमफ्राय ओंखायनो बेयावबो सियार दोनखादों नालाय जों बेयावनो गेम आरोना सिं फारसे एसे हल दङ बेवहाय जिरायहैबाय माखासेया ओमफ्राय जों एसे लेट हाबनाय जादों नालाय ओंखायनो जोंहा बेयावनो जिरायनांबाय आरो सिंनि स्पिचखौबो खोनाफैबाय थाखायो सिन्था गैया नै ओमफ्राय आंहा सिङावबो थाजाखानाय नङा नै अयथासारनि जुनैनो ओंखायनो आं बेयावनो फसायबाय आरोना गोसोबादि बाहेरायाव टमलेट ओंखारनो हानायनि ओमफ्राय आंना फिसाजोआ दान्दिसे उनाव जा मोसागारबायहाय मानो होनबा सिङाव एसे साफा सानै गथ' मोसानाय प्रग्रामबो लादों नालाय जोंथ' थांनानैबो नुहैला माने फिरनि थाखायनो आं हाबसोनानै नायहैनो बाबाय आरोना आरो गथ'खौ लानानै हाबसोहैनो बाबाय आङो हारसिंबाथ' फ्लिंनो ओमफ्राय फिसालाजों बाबुनि लोगोजों ओमफ्राय सिङाव हाबनानै नायहैबाय आरोना जोंहा बेयावनो एकदम लागाव बिमा फिसा जा खनफाबाय आंबो फिसाजोआबो जा ना हरबाय बिस्रा थांगौमोन आरोना सिगाङावहाय खिन्थु थांख'नो हायाखिसै जोङो ओमफ्राय खालाव खासाव फिसाजों लेंनायाव उफाय गैया नै बिस्रा बाम बोले मस्ती में दले होननाय गानखौ मोसादों नालाय गथ'फोरथ' फिसाजोखौ देखायफैथारनांबाय आरोना आं दसे ओमफ्राय गानाथ' कपिराइट फैखागोन जुनारफोर ओंखायनो आङो मुड खालामनानै होनांबाय बेनिफ्राय भइस होनांबाय आरो राहा गैया ओमफ्राय प्रग्रामा जोबनानै लास्टावनो पेकेट लान्चबो होदों आरोना जोंहा एकदम मेमब्रां आरोना बाहेरायाव ओंखारनानै जाखाबाय माने सिङाव खोमसि नालाय सोरबा जाबाय सोरबा लाबाय माने मिस्टि थरसे ओमफ्राय बे गणेश लाड्डु मोनसे ओमफ्राय कचुरि मोनसे होदों आरोना जाबाय जाखांबाय आरो थांसै आरो माथो दंबावो नै बिफाया दहाय शान्तिनगराव फैनायाव नुलांखादों आरोना टुलेट लिरनाय गोनाङावसो दां होननानै बुंखादोंमोन आरोना बाहायसो स्टेज खोनाय नुदोंमोन होनखादोंमोन नंमारगौ बेनो आरोना नै टुलेटनो गोजौआव
भारा होबावगोनदां मा माथाय बिस्रा गाहायखौ लाबाय आरोना ओमफ्राय सिदा सिदि न'आव सफैनानै आंनि आखलखौ नायदों आथिं आखाइल' सुथारदों लगे लगे ओंख्रि साखिनायनाय मा होनो अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय होननाय बायदि बिफा संनायाव बिसिया साखिनायनाय आरोना सफैनांगोन आखाइ हिमाय नालाय आरो माथो दंबावो लागाव किचननि मानसि सिदा सिदि फैनानै किचनाव आरोना नै लाखा गोबावा जोंना आंथ' फिसालाजों थाहैबाय 11:30सोनिफ्रायनो फुरा 1:00 जास्लाबासैमोन दिनै बिथाङा बे खिनिखौ फोमोनबाय आरोना ओमफ्राय दालिबो मोनबायानो आं खालि साखि फैबायल' 1:30 जालायसै ओमफ्राय जाबायना फन खालामसै आं नै बारा जाथारद्राय जागोन हा माबानि ना लायबावसो जाहैदों गौरांनि आरोना नै 120 थाखा फवा आं बायनानै जाफेराखै जिबनाव गोदाव सोराव हाथारा आं बेफोरखौ गाव 100 थाखानि लानानै फैबाय जाहैदों नै ओमफ्राय बेखौ एसे बुरजामोन आरोना फोमोननानै जानो होननाया ओमफ्राय आं थागथिग मोनफैदों आं गैयाव जाजोबगोन ना मागौमोनथाय आं मिन्थिया खिन्थु आं मोनफैदों आरो थागथिग नैबे ना एवथारनायखौ हाजाला दे नैबेखौ ज' जाखोमानो हानाय नङाना लाफा गोबाबथार माने गथ'फोरनो दालि ओमफ्राय सनाफोर बेयाव जेबो कनफिउस जानांगौ जेबो गैया आङो फोसाबगोन आरोना इसिबां टेनसन लानांगौ जेबो गैया आं एसे लादों लानाया टेनसन बाट नोंथांमोना टेनसन लानो नाङा जाय जाय नायफ्लांदों ओरैहाय मोनबायानो सिबाय गाइखेर फुदुंबाय लाफायाबो मोनबाय ओंखाम मोनबाय दालि मोनबाय आरो मा नांबावगौ ओमफ्राय आंनि थाखाय नै मैथ्रु हानानै दोनबाय आरोना थ' बेखौ माजों संगोन होननानै बुङोब्ला सनाफोर नायदो बोरमा बेदर आरोना बोरमा बेदर सामब्राम एसे हादोंमोन मानसिया ओमफ्राय माबा माबि एसे लगायदोंमोन ओमफ्राय आं आरो सामब्रामखौ नांबागोन होननानै आरो दरनोथाम हानानै होबावबाय आं लगायनानै दोनबावबाय मस्लाखौबो देदोंमोन गावनो गरम मस्ला आरि ओमफ्राय आङो होनानै लगायनानै दोनबाय आरोना थाव होनानै एसे सङै थारमाने सनाफोर आङो लोमजानायजों लोगोसे देहाखौ बिराद ग्रो दुरबल मोनदों आरोना ओंखायनो आं माय बिफा आंखौ गाबोन बोरमा बेदर जाहोलाय होनबाय आङो एसेल' लाबोयो 100 थाखानिबाबो जागोन होनबाय आङो बोरमा बेदर जानोखौ नोंहा बिदि खालाव खसाव बुंलायनांगौ नामा होनबाय आरोना ओमफ्राय ओंखायनो दहायलायनानै होबाय आरोना गावनो बुंखायो माजे माजे बोरमा बेदर जानांगौ मानसिया अमा थमाफोरनिफ्राय दाउ बयलारफोरनिफ्राय होनना बुंदों आरोना थ' सोनाफोर बेखौ आङो दा 1:30 जाबाय अब्लाबो आङो संगोन आरोना जै लुगैबाय आङो थानो हाया आरोना ओरैबायदि मानसिया बारा थिग नङा आङो सनाफोर बेखौ संनानै जाबावगोनसो आरोना आङो गावथ' जाखाया बोरमा बेदर आरो फिसालायाबो खुनु लब गैया आरोना जायासो होनबावदोंमोन दाउ बयलार जागोन होनबावदोंमोन रायखाय सिखायसो थ' आं बेखौ एक ट्रिप फोसाबनानै लाखांनानैसो लागाव सुरु खालामगोन थ' सनाफोर संनाय मोनजादों होननानै बारा रंजानो दरखार गैया जेबो नङा गाइखेरा बयजोंबो गोरोबफावखायो नङा होमबा थ' जों फैनायजों गाइखेर गोरोबफावनाय जादों आरोना बेस्रा फैस्लाबमोननि फिसाजोआव बोरैबा नानांथार खालामफैदोंहा इयावनो फ्लुइद जादों आरोना जोंजों रायज्लायबायनानैनो जायो बास जाबायानो जोंबायानो आरो माथो नांबावगौ दुथारसैलाय जाबायानो ओमफ्राय बेखौ बहायगोन आङो कुकाराव आरो सोनाफोर गोसोम कुकारावथ' जानबायबो आङो रेडिखा नालाय सिन्था गैया ग्रोब ग्रोब खालामसैल' खिन्थु आं बिराद माबा मोनसे बायदि जानो लुगैदों मालाबा लुगैनाय बायदि जाया आरोना अब्लाबो जागोन आङो गोथाव खालामनो नाजागोन जेबोथ' निउ टेकनिक गैया बेनो नर्मालथार टेकनिक थ' संनोसै नायलांबाय थादो बिदिब्ला आं माब्रै मा देखायलांनो हायो आरोना जेसेखि आं एसे सिगाङावसो बुंखादों सनाफोर नैबेहायबो थाव लगायखानाय होननानैहाय थ' थावखौ एसेल' हरबाय आङो लागावसो सेनेनाव होनलायनाय खोनानाय मथेब्लाथ' बोरमा बेदराव जिरा सोरबासो गोथाव जायो होनदोंमोन आरो जिरायानो गैया देजानानै लानाय जाहैबाय पासफोरनाबो गोदि दंमोन जांख्रिलायनाय आरोना नै बेखौनो हरजोब्बाय आङो अ माग' मा फुसमावखो आंनो उनावलाय होमबालाय आं ना एवनायखौ दोनबावगौमोन ना आं जाजोबामोन गोदि मोदि एसे थानाय ना एवनायखौ आंसो जाजोब्बाय आरो उनथिं फुसबावदों फुसलायनाय खेवबावदों बेहा सेरबाय सनाफोर आङो
सोरबाफोर गोरों गोरांफ्रा सानसिगोन आरो ना मा गोदाव सोराव बोरमा बेदर संनाय बेलाय बाट आं मिन्थिला आं बिदिनो संनानै जादोंमोन बाट गोथाव मोनब्रेलायदों आरो ना लासाक लासाक ला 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 दै गुदुङाबो गोदौखाबाय फुरफुर फारफार बिथाङा आलुजों जा होनबाय बायदोंमोन होननाया खिन्थु माबाजों मैथ्रुजों बोरमा बेदरजों एसे मिला मिसा दङना ओंखायनो आं गोसोखांथारबाय आरो ना आलुजों जाबाबो जागौमोन बिथां थिननाय मथै खिन्थु आं जाला आरो ना गाव जायाबा आंनो गोसो बायदिनो जालाबाय थानोसै होननानै हरगोन ना लागोन सानसेनाफोर केमेरामेन गैया आंहा बे बुहुमाव हरबायबो आङो थावआव ओमफ्राय साननो नाङा दे नायगिरिफोर जे हारसिंसो होनदों बा फिसालायासो जायो आरो जानाया मानो इसे बुरजा बिदि साननो नाङा खारन दं आरोना बेवहायबो थ' लासैनो फोरमायलांगोन आङो दा एवनानै लाग्रोसै खासि ना मा होनोमोनलाय बिफा फान्था खासि नङा फान्था बोरमा फान्था आरोना मोनामग्रा होननाया मायाथो मोनामोमोनलाय फान्थायानोथ' मोनामो हो हा आंखौ नोङो आइदो थैथारगोनहाय नङाबा आं खासिखौसो लाबोयोमोन खोमाथ' आं लाबबा बिराद सानहैग्रोनांगौ आं दखान थांनानै अबे मोनसेया मोनामोमोनलै होननानै लासैनो गोसोखाङो जे बोरमा फान्थायासो मोनामो होननानैथ' दा मोनाबा गैलालै आङो खासिफोरासो बांसिन मेजेम जायो खासिखौसो लानांगौमोन नोङो बिफा मारै मा होनदों ओंखायनोथ' मेजेम खम मोनगासिनो दं आं फान्था होननाय लोगो लोगो गोसोआनो बायबायसो आंना जानो लुबैनानै संनाया जोंबायसो आं दा रायनो हाया मानो हाया मानसिखौ मोनसेबो मेजेम गैया खोमा भगबान गैखालासो आं दा बिजिया मेजेम बरा जानायखायसो जानजिसके बिदि लाबोखोथाय मोनामग्राया एवनायावनो मोनामखायोहाय ना सोनाफोर मोनामनायालाय मोनामाखै आरो एकदम गोथाव मस्ला फाथिसो मोनामदों गैखालाहाय आङो दा मोनामनांगौबा खोबहाब एवनानै एवथाबथारबायानो होनना बुंजासै ओमफ्राय आं बावदों नै बेखौ एसे होफानायनो आं मिन्थिया आंबो जानो हाया खिन्थु होफानायनो आरोना र' आरो एकदम एवथाबबावगोन आरामसे ओमफ्रायसो समायना नुहांबाय नुनायालाय जाबाय नै एकदम जारौ मारौ एकदम एवनाय आरोना एबारना फैलायबाय मैथ्रुआसो बांद्रायसिगोनलै बिफा इसेल' होगौमोन नङा आं एफा बुरजा होआ एसे थाथागोन र' नायनोसै रायजोफ्रा ओमफ्राय ओरै ओंखाम जागासिगोन आरोना दालि पापर लेबु आरो आयंमोननि साबिखौ लानानै फैलायबाय दोनदो आंहाथ' ओमफ्राय नै दहाय कचुरि खावसे जानानै दै लोंनानै ना एवनाय एसे जानानै दै लोंनानै ओंखामानो उखैला आरो बिनि सायाव नैबेजों जाबाय नै एकदम मैथ्रु मानि सिथोब जाजोब्बाय आरोना पुरा नर्माल संनायसो एबार नैबेखौ हरनोसै एकदम नर्माल आरोना ओरैनोथ' टमेट' एवनानै गारलालायनाय नियमबो दंमोन बेफोरखौ मावला आङो टाइमनिबो सर्ट आरो नर्मालसो संनानै जागोन आरो आं एसे एबारना ग्रेभि ओंखारथोंसैलाय मैथ्रु हरनायजों टमेट' हरनायजों जा एरखाबाय आरो आलु दरसेयाव मा नांनायनि हरफा जाबावखौ आंजोंबा बोरैबाथारहाय तेजपाता गांनै गारनानै हरबाय आङो बावगोमालायो आरोना दासो गोसोखांदों जाबाय मा एवनांगौ एवबाय ग्रेभि जाखाजोब्बाय एबारना फाला फैलायबाय दै हरनायनि आरोना दे अर फिसा होलाय अर गिदिर होलाय होनानै एकदम एवथाबजोबथारबाय आङो टमेटा एकदम गर गोदौनाय दैखौ हरबाय आङो ओमफ्राय नै ग्रेभिया सुन्दर जाखाबायानो नुनायाथ' आं लुगैनाय बायदि जाबाय आरोखि दा स्वादासो मा जागोन आं मिन्थिया थ' आं बेखौ सिटि मारि होगोन बेखौ एसे सिटि मारि होगोन आङो टप नै रायजो राजा जानायफोरखौ एसे बोस्रांनानै लाग्रोनोसै खामानि स्रां स्रिं जानायजों ओमफ्राय आं नोंसोरजों लोगोसे आंबो दासो नायदों आरो ना सनाफोर नै ओंख्रिया आंना रंगिना संगिना जारौ मारौ जानानै दङ बेखौ आङो भइस होनांबाय मानो होनबा फिसाजोआ उन्दुनो खेलें खेसें जाबाय 2ता जानानै बारलायलायबाय बे मालाय मानो लेङा जानो नैबे टाइपनि जाबाय आरोना मैथ्रुआबो एथबां गेब्लेयाखै थिगैनो दं बेबो थिगैनो दं आलुआबो थिगैनो दं सब थिगैनो दं आरोना साननाय बायदि लुक्सआथ' जादों खिन्थु टेस्ट खालामनानै नायनाय जाथ'वाखै ओमफ्राय नै बेहाबो रुबु नुखाबाय आरोना
बिदिनो रुबो जाखायोना आंथ' बिदि होफेरनानै जाफेरा खिन्थु फार्स्ट टाइम दिनैसो बेबायदि होदों आरोना आङो ओमफ्राय नै दुन्दियाबो गैया हायसनाफोर बे आब'मोनावसो उधार लायलायबाय आङो बेखौनो एसे गारनानै हरबाय आरोना नांबाय बेबो जाबाय बिफाया बावबोदों जाहैदों माने लाफायावथ' नाङा नालाय ओमफ्राय बोरमा बेदर लायनाया बावबोबाय आरोना बियो लाफाजों बोरमा बेदरजों एखे लायनाय जायाखै माने नायदो बिराद बरिया आरोना थ' संनायखौ जेने थेने देखायबाय नालाय आं साखिनानैबो एसे देखायसै सानबाय सनाफोर ओमफ्राय आङो भइसजोंनो लोगोसे भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो माथो देखायनो हाबावनो फिसाजोआ बेयाव अयथासार खालामबाय आरो भिडिअआ बाराद्राय गोलाव जागोन थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फुराय नायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय बेदरा फुरा पारफेक्ट जादों संख्रि एसे खम जादों आरोना बिखौ हरनानै आङो बन्द' खालामसै थेंक इउ स' माच